खुलुमबाय दिनै मोनाबिलि समाव बर' रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनाबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायदों। अनानै भिडिअखौ फारि फारि जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं सानफ्रोमबो आरो जेरैथिंबो हारि हारिसाफोर आरो गुबुन गुबुन जुथाइ आफादफोरखौ आथिखालनि एनजिनि जुथाइ लोगोरि UPPL BJP AJP नि मोनथाम हानजानि जुथाइ बिजाथिखौनो देग्लायनि बिटिआरनि ल'कसभा बिसायख'थियाव मदद होनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो आरोबाव दिनैबो मोनसे गेदेर हारिनि आफाद बेरगाव दुलाराय बर्मन कसारी एक्स मनसा देग्लायबो NDA सरकारखौ मदद होनायनि बाथ्राखौ दिनै बुंथिदों। बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला आथिखालनि भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदिनि दैदेननायाव NDA सरकारा गोबां स्किमनि गेजेरजों हादरनि सुबुंफोरखौ मदद होदों। बेनिखायनो गावसोर देग्लायबो NDA सरकारखौ मदद होगोन होनना बुंथिदों। नैथि रादाबाव दं दिनै बिसायख'थियाव देरहानायनि आसाजों इसोरनियाव बोर बिहैदों 1 नं क'क्राझार ल'कसभा बियाबनि NDA जुथाइ बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि दाउलिगुरिनि श्री श्री कृष्ण मन्दिराव आर'ज गाबहैदों। बिथां जयन्त बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना बुंदों दि बिसायख'थियाव जेन साबसिन भट मोननानै देरहानो हायो बिनि थाखाय दाउलिगुरियाव थानाय श्री श्री कृष्ण मन्दिराव आर'ज गाबफैदों। बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला सुबुंफोरा दानि UPPL सरकारखौ मोजां मोननानै गाव गावनो फैदों। मानोना मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकाराव गोजोन फैनायखौ बयबो सुबुंफोरा मोनदांदों आरो मोजां मोनदों। बेजों लोगोसे बिथाङा गावखौ 70% भट मोननानै देरहागोन होनना रोखायै बुंथिदों। थामथि रादाबाव दं BJPनि दैदेनगिरि आरो मिरुनि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो AJPनि गाहाय दैदेनगिरि केनेथा आरो लुरिनजयन्ती गगৈ मोनहा दिनै आसामनि डिब्रुगड़ ल'कसभा केन्द्रीय मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बियाबनि थाखाय गाव गावनि नमिनेसन बिलाइखौ दिनै गथायबाय। सर्बानन्द सन'वालजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, केबिनेट मन्त्रि अतुल बरा आरो BJPनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे डिब्रुगड़ जिल्लानि DCनि आखायाव नमिनेसन बिलाइ गथायनाय समाव नुजाथिदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लुरिनजयन्ती गगैआ फैगौ ल'कसभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन होनो दावबायनायनि सिगां गावनि बिफा आरो सोरगोआरि बिमानिफ्राय बोर बिदोंमोन। NDA सरकारनि बेरेखायै दावहायाव लुरिनजयन्तीया बेरेखा गोरोबथा भारतजों मदद होजानाय। रायखांनो गोनांदि आसामाव ल'कसभा बिसायख'थिखौ मोनथाम खोलोबाव खुंनाय जागोन आरो डिब्रुगड़ बियाबनि थाखाय गिबि खोलोबनि बिसायख'थियाव 19 एप्रिलाव भट होनाय जागोन। ब्रैथि रादाबाव दं कंग्रेस दैदेनगिरि गौरब गगैआ दिनै मंगलबारखालि आसामनि जरहाट ल'कसभा बियाबनि थाखाय दोलोनि बिजाथि महरै गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायबाय। गोनांथार बुब्लिनि समाव खौरां बुथुमगिरिफोरखौ बिबुंथि होनानै गगैआ बे बाथ्राखौ नोजोर होदोंमोन दि बिथांनि बिनायसाया गावारि नाजानायनि अनगायै आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे जथाय दावहानि नेरसोन। बिथाङा आसा मावथिफोर, आंगनबादिफोर, साहा मावग्राफोर आरो साख्रि गैयैफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हानजाफोरनि थान्दैफोरखौ नोजोर होदोंमोन। दिनै नमिनेसन बिलाइ गथायनाय समाव गौरबजों लोगोसे पार्टीनि रायजोआरि आफादनि आफादगिरि भुपेन कुमार बरा, आयेन आफादाव बेरेखा हानजानि दैदेनगिरि देबब्रत शइकिया, जालांनाय ल'कसभायाव कंग्रेसनि लेङाइ दैदेनगिरि गगैआ रिटार्निं अफिसार पुलक कुमार महन्तनो गावनि नमिनेसन बिलाइखौ गथायबाय। रायजोनि दोलोनि आफादगिरि उकिल गगै, बिधान सभायाव बेरेखा हानजानि लेङाइ दैदेनगिरि आरो कंग्रेसनि धुबुरीनि बिजाथि रकिबुल हुसेन, MLA रेकिबुद्दिन आहमेद, नन्दिता दास आरो शिबा मणि बरा आरो गोबां गुबुन दैदेनगिरिफोरा बैयाव नुजाथिदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।